हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थाबाय। ओमफ्राय बाबुनाथ' जा गोबाव स्कुल बन्द जादोंमोन ना, मास मोनसेयानो जादों। ओमफ्राय नै दिनै खुलिबाय, ओमफ्राय स्कुलाव थांदोंमोन, ओमफ्राय गबायबो। ओमफ्राय बेवहाय शिवरात्रि फुजा जादोंमोन आरोना। ओमफ्राय बाबुना दा जोब्बायना, बेलुनखौ मोनबाय आरोना। गोबावथार थाङालासिनो थादोंमोन ना, बाबुआ गाबदों आरोना एसे एसे। बे दोननानै फैनो नागिरनायाव रुमनिफ्राय ओंखारबोनायाव एसे गाबो आरोना। ओमफ्राय उनाव दसेनो गाबगायोनो, आं सोंदोंमोन। ओमफ्राय नोंथांमोनहा नायलांबाय था भिडिअखौ। स्कुलनिफ्राय फैनानै नै बाबुआ थाङानो न'आव माने जों दा जेराव दङ बेखौनो न' होनथ'बाय आङो। माने बिमानि मोननियाव थाङानो। मेथाइ जानानै ओरै दखानथिं लांनो नागिरदोंमोन आं, खिन्थु उल्थासो लेंबोफिनबाय आरोना जोंनि न'थिं। माने बिमानि न'आव थांथ'आनो, ओमफ्राय दा इथिं दंफैथ'यो आरोना। जोंनि न'आथ' बै नै भुट बांला बायदि जाना थाबाय जोंनिया न'आ, लुनो हाला। ओमफ्राय दा जोङो नैबाव दंथ'यो आरो जोंनि बाबानि दुइसिन बाबा सासे इस्रानियाव। ओमफ्राय दा बुरखायबाय थादों आङो, र' माला हायो लांनो। ओमफ्राय भिडिअखौथ' जा गोबाव होनाय जाथ'वासैमोन। ओमफ्राय दिनैहाय जोंनिया बिसोरो जोंना मिस्टारमोन, ओमफ्राय बिबोनां सानैनिबो हौवा सानै इसोरो, ओमफ्य गामिनि सानैबाव, ओमफ्राय आरो नैबे सासे बिबोनां जानाय इसोर ज' माल लायनो थांबाय। बिसोरो दिनै आइजों बाबाजोंबो फैगोन। बिसोरो माल लाना फैसिगोन आरो दिनै गासिबो लाना फैजोबसिगोन। आइमोना सप्तासे थाना थांगोननो। ओमफ्राय नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौ। मोनालायबाय नै, ओमफ्राय जिनिसफोरखौ लाबोखांजोब्बाय आइ बाबामोन। ओमफ्राय जोंहा मिस्टारमोना एसे उन जाबोदोंनो, इसोर सफैथ'वाखै। ओमफ्राय नै जिनिसफोरखौ ओरैनो जेरै मेरै दोनथ'जोब्बाय आरोना। ओमफ्राय बे भिडिअआ गोबावनि जाबाय, थेवबाबो आङो भिडिअ खालामदोंमोन नालाय होनाय जाबाय आरोना। नोंथांमोना नायनो इन्ट्रेस्ट मोनबाबो मोनाबाबो जिखुनु नायसाबदो। बे भिडिअआ बुहुद माने थांनाय मंगलबार खालिनिनो आरोना। मंगलबार खालि लाबोदोंमोन नालाय जिनिसफोरखौ, आइमोनाबो फैजोबदोंमोन। थेवबाबो आं होनाय जाबाय, नोंथांमोना नायलांबाय था आरो। दिनै बिदि बहायजोबना दोनथ'बाय। ओमफ्राय पर्दा बायनो हाथ'वाखै, ओरैनो जेखौ मेखौ होलांना दोनथ'दों। बियो क्वाटाराव होनाय दरखंनि आरोना, दर मोननैनि। बिदि दोनथ'ला जोब्बाय। रुमाथ' बिराद गिदिर गिदिर नालाय, जिनिसानो दोनबाबो माने रुमखौनो समाया नुसिगोन। बायनो हाबा मोननैसो बुस्थु बायदेरनानै दोनबासो समायसिगोन। ओमफ्राय माखासे बुस्थुखौ ओरैनो बारा माबाथ'वाखै। ओमफ्राय दा आं खनसे सिबखांबाय, ओमफ्राय दा सुनोसै। गाबोन फुजा होगोन नालाय, ओरैनो मैयाथ' बिसोरबो माल लाबोग्रा गारिनि मानसिफोराबो सोरला सोरसि हाबला हाबसि जाबाय नालाय। दा खनसे सुनानै ओमफ्राय गाबोन फुजा होसिगोन। नैबेहाय एसे माबासिन जाना दङ। बेयाव गाबोननि थाखाय मैगं माखौबा लाबोखाबाय। ओमफ्राय बै खनायाव मना, इयाव फुजानि मालखौ दोनदों। ओमफ्राय बिथिं दैनिथ' प्रब्लेम नालाय, आइरन दा जेबो माबा गैथ'वा नालाय, दैखर बानायसान्दि नैबे फिल्टारखौ लाबोना दोननानै बेयाव माबाबाय। बालायानो गोसोमसो नै बिथिंनिया, आं नुफेराखैमोन। बिनि सिङाव अन्थाइ। ओमफ्राय नै मोनानानै न'आव फैलायबाय। न'आव माने जों दा जेराव दंथ'यो, माने जोंहा मिस्टारनि बिनानाव मोननियाव आरोना। ओमफ्राय बाबुआ नै एकदम उन्दुनो ओंखारबाय आरोना। थेवबाबो उन्दुआ होननानै माने उन्दुनो लेंबाबो बिसिनायावनो हाबा आरोना। बामनानै लानो नागिरबाबो बामजाया। ओमफ्राय नै थेनथ'लाय लांबाय। 10 मिनिटाव। ओमफ्राय आं बोरैबा बेयावनो टप गोसोखांनानै भिडिअ खालामदों आरोना। बियो भिडिअ खालामनायखौबो थाल मोनाखै। ओमफ्राय जोंहा दिनै बेयाव हरसेबाव उन्दुसिगोन, ओमफ्राय गाबोननिफ्राय थासिगोन आरोना। ओमफ्राय गाबोननिफ्राय होनबाय आङो बे भिडिअनि मथे आरोना। ओमफ्राय नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन। जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच, बाय बाय।